Hello everyone, welcome back again. जोङो दायो दिनै सानडेखाय हस्टेलनिफ्राय ओंखारदों आरो ना टाउनाव थांनो होननानै ओमफ्राय राजमेलाबो जादों नालाय नायनो होननानै जों ओंखारदों ओमफ्राय लामा ससे ओंखारदोंमोन फट' लानायानो गाइस बिबार बारि सोरनिबा कार डेन्जारसो दायो राजमेलायाव हाबफैबाय आरो ना लोगोफोर नायदो मा मा नुलाङो ओरैबायदि गिदिर जादों जोंहासो हस्टेलाव थानानै गैया नुवासै खेला गेलेलाय माथो गोगोम गिदिर जादों गैया जोंहा हस्टेलाव थानानै मोनजायाखै गेले दे Langsung deh, langsung saja lah nih lah. 8 nomor aja. Ini boleh, ya. Info. गिदिर जादों Kan bese. Kan bese. ओइ दिन्थियो खेला गिदिर जादों dua खेला dua coba snap बै फुखु मोननाय गेलेसै नामा लटारि बै फिसा फिसा 50 नै दाउजों दाउखा दाउजों दाउ बेनाबो खेला burger ladung burger sampai pizza piano खारबाय 1500 आयौ नै बे आंनि जोबखाजाया ना नोंसिनि माखासे दं मिनि मार्केट आयौ मामा लाबो सेन्देल हिन्जावफोरनि माबा माबि ओंखारलाजोब्बाय क्रिम लानायाव एसे बांसिनानो क्रिमानो नै लटासनि नालाय 275 आं लिपस्टिक लाबोदों नेल पलिश ओमफ्राय आं लिपस्टिक लाबोदोंमोनथाय अफा थांबाय फुगारनानै फुननांसिगोन लिपस्टिकखौ 1500 पाक्का थांबाय आरो बेयावनो आरो सेन्देल आरो मेथाइ दं नामा आरो बार्गारबो जादों जोंना बार्गार दङ माबा दङ जोंहा फुसकाबो लाबोदों क्रिम लाबो ओमफ्राय निगि लाबोदों मोननै बिदियावनो थाङोब्रा ओमफ्राय बुट गोथां लाबोदों आं नै मासे 1500 गया नै आंनाव बास्केटनि खाजाया जोबजोब्बायमोन ओमफ्राय दिनैसो शपिं खालामनानै बास्केटाव दोनफिनजोब्बाय एसे बास्केटसो जाफिनलायबाय गाइस स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियामोन गाइस ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्रायहाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय इउटुबावबो ओमफ्राय फेसबुकाव फल' खालामबानो जाबाय केक थिंख्लांनि रोसि ओमफ्राय नै बार्गार आरो बाथोन बार्गारानो नैबेसो माबासो बियो पिज्जा ओमफ्राय नै बार्गार जानोसै गाइस